गाइस नै रुटि बानायगासिनो दङ आज पूरा रुटि बनाबो आरो किलो खाबो बयलार मांस লগত आज रुटि হবো आरो पूरा मुक्तो लप साइलक কাকবাৰ কাৰিকৰ লাগিলে আপোনালোকে কন্টেক্ট কৰিলে হ'ল আৰু কমেন্ট বক্সত জনাই দিও আৰু কাৰিকৰ পুৰা একদম ৰুটি বনাতে ওস্তাদ আছে ना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरोना बिबद ब्लग इउटुब चेनेलखौ माने दिनै रुटिजों आरो बयलार बेदरजों खाना जागोन आरोना सानै जाखुग्राफ्रा जमनानै दं आरोना बेदरखौ लाबोना फैखाबाय आरो पूरा नैथिं आंथिं दाब्लिया पूरा मारिगासिनो आरो दाब्लि पूरा रुटिটো কিবা কৰি আছে কি কয় পানী চানি মিক্স কৰি पूरा মাৰি আছে সো আপোনালোকে কোনে মোৰ ইউটিউব চেনেলটো সাবস্ক্রাইব কৰা নাই আগতে সাবস্ক্রাইব কৰি দিয়ক আৰু পাৰিলে অলপ কমেন্ট বক্সত জনাই দিয়ক আৰু কেনেকা ভিডিওটো হৈছে আৰু আপোনালোকে যিখিনি মোক ইমান সাপোর্ট কৰিলে 1K সাবস্ক্রাইব কৰি দি তাৰ কাৰণে মোৰ गोसो सिंनिफ्राय साबायखर जासिबाय 1K साबस्क्राइब खालामना होनो थाखाय आरो पूरा सापर्ट होलांबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय आरो नोंथांमोनखौ नै जाग्राफोरखौ आं देखायनोसै आरोना रुम सिङाव उन्दुनानै दंबाय थायो पूरा रुटिजों जाग्राफोरा जमनानै दंबाय थाखायो आरोना फेन सेन लालायनानै पूरा जमनानै दं बिसोर आरोना बेदर सेदर लाबोखाबाय आरो जानो थाखायनो दा फेन लागायनानै आराम न' सिङाव उन्दुनानै दं आरो सासे मिनिगासिनो हाथाय साथाय गोजों जालायना माने लोगोफोरा आंनि चेनेलखौ नायगासिनो दं आरोना खत्म बाय बाय मा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायो आरोना बिनि थाखाय आं बयखौबो खावलायबाय आरो माने जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो भिडिअखौ गेजेराव दानालासिनो जोबजासिम नायलां आरो स' माने आंना 1K साबस्क्राइब जाबाय नालाय वाट्स जानाया एसे खम जाबाय आरो नोंथांमोना आंखौ आरो सापर्ट खालामगोन होननानै आसा खालामो एकदम नोंथांमोननि अनसायनायाव आं 1K साबस्क्राइब खालामनो हाबाय आरोना बिनि थाखाय आं बयखौबो थेंक इउ जासिहरबाय दा जानायखौ देखायनोसै आरोना बोरै जायो बिसोरो बेखौ देखायलांबाय थानोसै जोबजासिम नायलांदो फिदिंग्रोयो आरामनो माबाखौनो फिदिं टावाखौ फिदिंब्ला थाइजौ बानायगासिनो दं आरोना रुटिखौ थाइजौ बानायगासिनो दं दाब्लिया पूरा जाग्राफ्रा दासिमबो एकदम मा होनो हाथायफ्रानो लोमलायलायखायो आरोना मिनिनानै एकदम पूरा जानो होननानै नेगासिनो दं आरो खैथा लागोन नोंलाय रुटिखौ गांबा आरो आं जानाया मा आं जानाया जानायानो आरो नैबे गांबा जागोन आरोना आरो बिजि जानाखै बेदरखौ ताम जाखायो आरोना सेरसेखौबो बि जाजोबनो हागोन आरो बे बारा हानाय नङा मोनसे मोनदां मानसिनि खराबो फिसाजो क्या जावोबा आंथ' जानो हायाखै आरोना बारा मोदोमाव देरद्रायद्राय आरो बारा जानो हायाखै आरो आं बेदरखौबो एसे खम जायो दरसे दरनैल' जानो हायो आरोना रुटिखौ मोननैल' जायो आरो आं दा नायबाय नुलांगोन आरोना आं जानायखौ दा रुटिखौ जासिगोन आरोना पुरा जागासिनो दं पुरा जागासिनो दं नैबो जागासिनो दङ ओइ आं जायाखै दे सोर सिख्लाफोर रोङो बेदरजों होख्लायगासिनो दं आरोना जानायखौ नाय
Ya, siapa yang Gue hidol lokal polisi nanti tambah. Ya.